जिंदाबाद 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 माने प्लान पर जिंदाबाद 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 राजदेव माने जिंदाबाद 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 पद्मपुर बोर्ड राजदेव माने कबां मुरे पाइदे पाइदे और तारिख पद्मपुर बोर्ड राजदेव कबां मुरे पाइदे माना kaham tadi माने भाई पद्मपुर बोर्ड राजदेव कबां मुरे पाइदे जतन सारी kaham odora no media person no tai joto sini tibasa kongse barang जों ताबो आंगो जरावो चिनि खामपिन बारि बिसि चिनि मलसम बस्ति अजा हाजाक चिनि बुकुकजो चिनि बुकुक चिनि फायं चिनि आटा बरक बाय मालायनि हाजाक तामनि बागै हिंगे बरंनि अ जगावो थानाय गभर्नमेन्ट जे हेरिजे हाबां जे जानाय रक टिप्रा मथा पार्टी रक बरंनि थानि अनेक इशु कवरि खालामो दङ कमिटमेन्ट मान दङ किन्तु बङ अ जगावो अनेक सुबिदा असुबिदा गलायजाक जागाव बरक जायो कबरबानि किन्तु आ कबनो बरक करन आबुन बागै बरक खातन खाजाकाय बरक रिंजाक आनो आबागै आं तिनि हायकिया बंनि एरियाव आमसायो नायनायनि बागै के बंनि सुकु दुखु खानाका आं आनो बुदनान बागै बरक बलाय खै खुसि खैनो राजिंजाक बरक प्रस्तुतिनजाक फायनाय बसकाङे 12 तारिख आबनोसे बरक डेट नसे लकजाक दं खा लकजागै आबुन बागै आं कप्लाइं मन यागुलो हंके बरकना आबुन आं आसा सरखा बंनि अरनि मेन हंके लामा जे बरकनि नक जरा दा तो लामांनान बागै ते बरक तै सेकेन्ड के 3 नम्बर के सिन कारेन्ट जोंमारि आबनो बरक नांगौमानि बंनि डिमान्ड दंमानि आबुन आसन नों जखन ते कप्लाइं थांमानि यागुलो और तो गोबां माने नकजाखा मांक्लिकनि बिसिं हायखोबा साकबाय थां मकलबाय नखा गोबां मा जों फेरां हायखोबा लामा रक हामिया नक हुग्रक माया नै लुकरक गोबां मा ननो साका ओंके निनि 1 नम्बर सामुंबो बेदेक दंग्रानाय निनि सामुं खाजक माने फासुं बरं निदिमान आं ताजिं मुसागा बरं निदिमान के फार्स्ट के बरक लामानो सानु लामा अनेक बছর लाइथानाय सरकार कंगा सरकार लाइखे किन्तु बंनि नुक खुंजराखै कोनो एकटा लामानि व्यवस्था खाइ बरक गैया आबनि बागैनो जेहेतु आं बरक जदानो कप्लाइ खायका के फार्स्ट 1 नम्बर बंनि बागै आं लामा नरनाय सेकेन्ड डिडि अंकाय सिनि दै थर्ड अंकाय सिनि कारेन्ट बंग जगा बंनि समस्यानो बरक आनो फार्स्ट डिमान्ड साव ओंके कामिनि लुकरकनो 12 तारिखनि बागै गोसार मुंतम तंनाय दासिमबो आं साका बरंनो गोसार मुङाबो न 12 तारिखो बयनिसे सिगां थांगै बुदना बागै सिनि पद्मबार ताकलाय एदिसि सिनि 2026 आव मारिबो बरक न बुदना बागै ताइ बन बागै आं सामतां थानान बागै बन नाम सायनागै सामतांनान बागै बरनो चान्स दं आबो नान गोसार मुंतम हामबाय मुचुङो गोबांमा बुटार बायनो जों बनो पास खालायना नायो जिनि बसकाङो अमनो सय कक सावै समाय ताङै जोंनो सामुं खायनाय नरंनो नायकानि आं नायनाय बेनै गो सेमाबा जों बननो जों खा फुरै गोबां बाय बुट बनो पास खालायनानि जों चेष्टा खालायो नों कामिखे जतन सापर्ट दंबाय जत सापर्ट खालायबायो जों ओके नों कामिनि बुंतां कामु जिनि अबो कामथिं 4 नम्बर वार्ड निनि बुमुंखे आनि बुमुंखाय थमास मलसम हामबाय